हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियेल इउट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा आपकामिं भेकेन्सि ओंखारबावगोन बेनो जाबाय Gr.III आरो Gr.IV आव जेराव 8 पासनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन Gr.IV लेभेलाव दा बे डिपार्टमेन्टआ जाबाय मोननै फैगोन बेनो जाबाय खनसेनो फैगोन होनना बुंदों PWD बेनिफ्राय एडुकेशन डिपार्टमेन्टआव स' नोंथांमोना Gr.III आरो 4 आवहाय हौवाफोर हिनजावफोर गासैबो अल आसाम स्टुडेन्टस एबा केन्डिडेट्स नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन जायफ्रा 8 पास थ' नोंथांमोना 10 पास अब्ला Gr.IV लेभेल एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय HS पास हागोन ना हाया बेनि सायाव नोंथांमोना उनावहाय मिथिगोन जेब्लानाखि अफिशियेल फुल नटिफिकेशन ओंखारगोन अब्ला मिथिगोन बेनिफ्राय एडुकेशन डिपार्टमेन्टआवबो दङ स' नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो जायफ्रा एलिजिबल गोरोबो दा बे आपडेटखौ सोर होदोंमोन बबेयाव होदोंमोन आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ दिन्थिगासिनो दङ दा बेनि सिगां जों थांनिफ्राय अफिशियेल होम पेजाव बेनो जाबाय PWD डिपार्टमेन्ट अके स' बेयाव फैनाय लोगो लोगो दासिमबो जोंहा लेटेस्ट नटिफिकेशन जोंहा रिलिज जायाखै दा गासिबो पस्टआथ' रेडि जाखाबाय नाथाय दासिमबो बेयाव अफिशियेल नटिस आउट खालामाखै लोगोफोर नाथाय पस्टआ मा दङ जों बेखौ नायखानोसै बेनिफ्राय बेयाव माखासे अफिस अर्डार फैदों बेनो जाबाय प्रमोशननि सायाव PWD आव दा जायफ्रा साख्रि मावखादोंमोन बिथांमोननि माखासे प्रमोशननि आपडेट फैदों बेखौ जों नायथ'ला बेनिफ्राय जोंहा मा पस्ट दङ जों बेखौ नायनोसै फैदो PWD आव दा बे PWD आवबो ओंखारगोन भेकेन्सिया आरो बे गोलैगोन गासैबो 1 लाखनि जबनि आन्दारावनो गोलैगोन लोगोफोर जे आसाम गभर्नमेन्टआ बुंदोंमोन ना 1 लाख साख्रि होननानै बिनि आन्दारावनो गासैबो गोलैजोबगोन बे माखासे आपकामिं भेकेन्सिया जेरै एडुकेशन डिपार्टमेन्टआव दङ बेनिफ्राय जोंहा PWD आव दङ अके दा PWD आव बेसेबां दङनो बेनो जाबाय 611 भेकेन्सिस दङ अके 611 भेकेन्सिस दङ जेराव पस्टआ थागोन सेक्सन एसिस्टेन्ट एबा एजे दा बे जाबाय नोंथांमोननिया भेरियास डिभिजन्स अफ पाब्लिक वर्क्स रड्स डिपार्टमेन्ट थ' बे जाबाय जायखिजाया जेरावनोखि माखासे साब डिभिजन थायो नङा होमबा PWD नि दा बेफोरावनो भेकेन्सिया लांदां जाना दङनो गासै 611 भेकेन्सिस दङ बे जाबाय पस्टनि नामा सेक्सन एसिस्टेन्ट अके दा सेक्सन एसिस्टेन्ट होनाय लोगो लोगो जोंहा सिगांनि लेभेलखौ नायोब्ला HS पासफोर एप्लाइ खालामनो हायोमोन देग्लाय सोर हागोन बेखौ मिथिथ'वा जेब्ला फुल नटिस फैगोन अब्ला नोंथांमोना मोनगोन थ' बेनिफ्राय दानिया जोंहा एडुकेशन डिपार्टमेन्टआव दङ 743 भेकेन्सिस दङनो लांदां जाना दङ बेनो जाबाय एसिस्टेन्ट प्रफेसाराव दङ जायफ्रा गोरोबो नोंथांमोना एलिजिबल जायोबा एप्लाइ खालामनो हागोन थ' बेखौ दोनथ'नानै दानिया Gr.III आरो Gr.IV दंबावो Gr.III आव 233 भेकेन्सिस थागोन बेनिफ्राय Gr.IV आव 524 भेकेन्सिस थागोन दा बे पस्टआ गासैबो रेडि जाखाजोबनाय मानोना आसाम केबिनेटआव मेनसन खालामखादों जेला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन आरो बे जादों नोंथांमोना प्रभिन्सियेलाइज माखासे डिफारेन्ट प्रभिन्सियेलाइज कलेजेस जोंहा जादोंमोन ना मडेल कलेजानो जा बा जायखिजाया कलेजानो जा बेयाव नोंथांमोना पस्टिं जागोन बा नोंथांमोना साख्रिखौ मोननाय जागोन ओंखायनो जायफ्रा Gr.IV एप्लाइ खालामनो सानदों दानिफ्रायनो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना रेडि खालामखा जाहाथे नोंथांमोना 8 पासनि बियोब्ला होनो हानाय बायदि बेनिफ्राय 233 भेकेन्सिस बे जाबाय Gr.III लेभेलाव लोगोफोर स' नोंथांमोना एडुकेशन डिपार्टमेन्टआव जेरै जुनियर एसिस्टेन्ट बेनिफ्राय क्लार्कआव LDA नोंथांमोना बेफोरबायदि माखासे Gr.III लेभेलाव एप्लाइ खालामनो हागोन दा बैसो होनाय लोगो लोगो बैसो 18 निफ्रायनो हायो 45 इयार्ससिम जोंनि स्टिफ्रा 18 इयार्सनिफ्राय 45 इयार्ससिम जोंनि स्टिफ्रा एप्लाइखौ खालामनो हानायनि अपसनखौ जों मोनगोन आरो बे जबा गासैबो 1 लाख साख्रिनि आन्दाराव गोलैगोन लोगोफोर बेखायनो नोंथांमोना फैबाय थानाय समाव जेब्ला अफिशियेल नटिस मोनगोन स' नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनसिगोन जायफ्रा चेनेलाव गोदान